तो हेलो लोगोफोर नोंसिनि थाखाय गोदान भिडिअ लाबोनाय जाबाय स' गुड इभिनिं टु इउ अल लोगोफोर थ' लोगोफोर दिनै बेखौनो रायलायगोन जाहैबाय माने जोंनि बर' हारियाव माने गावजों गाव बुहुत बुथारलायगासिनो दङ नंगौना नङा लोगोफोर नोंथांमोनाबो एसेबाबो मोनामदों जानो हागौ थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोनाबो एसेबाबो निउसफ्राव नुबाय जानो हागौ बा खोनाबाय जानो हागौ जे जोंनि बर'नि गेजेराव माबा हिन्जावा फिसायखौ बुथारो फिसाया हिन्जावखौ बुथारो आरो बेल' नङा ना माने हिन्जावखौ बुनायाव फिफाया हिन्जावखौ बुनायाव माने फिसानाव नांनानै फिसाया बुथारजानाय थैनाय नैबेफोरबायदि आरोना लोगोफोर थ' जोबोद दुखुनांथाव लोगोफोर माने जोंनि बर'नि जारिमिना साननानै नायोबा आरोना जागासिनो दा प्रेजेन्टआव आरोना थ' लोगोफोर ओरैबायदि दुखुनांथाव माने बेफोरबायदि दावराव दावसि जाबाय थानाय खोनायोबा गोसोफोरखौ माने सुखुआ आरोना गोसोआ बोरैबा मोनो आरोना एसे गिखांनाय मोनो आरोना जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि दावराव दावसि हौवा हिन्जावनि गेजेराव बेफोरबायदि संसार जानायाव बेफोरबायदि दावराव दावसि जाबाय थायोबा आरो बुथारलायनाय थैलायनाय बेफोरबायदिल' खोनायोबा बयबो दुखु मोनखागोन आरो गिखागोन नंगौना नङा लोगोफोर थ' बेनो आरोना लोगोफोर माने आं दिनै नोंसोरनो एडभाइस हरदों माने नोंथांमोननि गेजेराव सोरबाफोर बेफोरबायदि दावराव दावसि खालामग्रा दङबा गामिफ्राव नोंथांमोना एसे नायबानो जाबाय माने एडभाइस होबानो जाबाय आरोना बिसोरखौ बेफोरबायदि खालामनाङा होननानै थ' जोंनि बर' समाजा बेफोरबायदि जाबाय थायोबा मा जालांनांगौ नंगौना नङा जोबलांनो हमगोन लोगोफोर बेफोरनो ओरैनो पार्टिजों पार्टि UPP आरो BPF बिदिनो बुलाय सुलाय नांलाय खमलाय जालायबाय थायो आरो बिदिनो हौवा हिन्जाव फिसा फिसौफोरनि गेजेरावबो बेफोर फेमिलिफ्रावबो बेफोरबायदि दावराव दावसि जाबाय थायोबा मा जानांगौ ना लोगोफोर जोंनि बर' हारिया गोमालांगोन आरोना सानसे माने बेलेग हारिफ्रा जोंखौ नारसिननो माने चान्स मोनगोन आरोना थ' लोगोफोर आं बेखौनो बुंदों दिनै माने जोंनि बर' हारिया बेफोरबायदि दाजाथों माने बेफोरबायदि गाज्रि थासारियाव दा थाथों आं सानो आरोना लोगोफोर थ' नोंथांमोनाबो माने कमेन्ट खालामनानै बुंहरदो आरोना माबायदि सानदों नोंथांमोना माबायदि मोनदों आरो माबायदि गिखांनाय मोनदों ना मोनाखै लोगोफोर गोसोआव थ' नोंथांमोना बुंहरबानो जाबाय आरोना कमेन्ट खालामनानै थ' लोगोफोर आंथ' जोबोद गिखांनाय मोनदों आरोना जोंनि बर' हारिया बेफोरबायदि दावराव दावसि गावजों गावनो एना एनि बेफोरबायदि जाबाय थायोबा सानसे गोमालांगोन आरोना आंनि साननाय बायदिबा आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोनाबो एसेबाबो गिखांनाय फैदों जानो हागौ थ' बेनो आरोना बेफोरबायदिनो इउटुब खुलिबानो निउस नायबानो माने बिदिनो जोंनि बर' हारिखौ थैनाय बा बुथारजानाय बा बुथारलायनाय गावजों गाव बा बेलेग हारिजोंबो बुथारजानाय नै बेफोरबायदिल' खोनायो आरोना गिखांनाय फैसै आरोना थ' बेखायनो आं दिनै नोंसिनो एडभाइस हरदों लोगोफोर माने जायफ्रानाखि आंनि भिडिअखौ नायोना थ' नोंथांमोना एसेबाबो आंनि भिडिअ माने हमदांनो हायो एसेबाबो आं मा पइन्टजों खारो आरोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर माने नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आं दासो माने दखाननिफ्राय फैनानै माने भिडिअ खालामब्रबदों उफाय गैया लोगोफोर माने जोंनि बर' हारिनि थाखाय खालामनांगौबो जायो थ' बेनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामथारदो लोगोफोर गावजों गाव हेफाजाब खालामलायनांगौ नङा नङा बर'जों बर' थ' बेनो आरोना लोगोफोर जायफ्रानाखि आंनि भिडिअखौ जोबजासे नायोना बिसोर बुजियो आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय गाबोन नुफिनगोनलाय